बेखौ जोङो दा बे मार्टियार्स ट्रफिखौ गल्ड काप फुटबल मार्टियार्स ट्रफि बियो बेखौ जोङो बोसोरफ्रामबो सालायो। दा बियो दिनैनिफ्राय जागायगोन। दिनैनिफ्राय जागायनानै 18 थारिखआव जोंहा फाइनाल जागोन। बियो दिनै 14 बोसोर जाबाय। कभिडखौ बाद होनानै नङाबा 16 बोसोर जानांगौमोन। खिन्थु दायो बियो 14 बोसोर कन्टिनिउ सालायबोगासिनो दं जोङो। बिनि गेजेरजों जोङो मार्टियार्सफोरखौ जायफ्रा बड'लेण्ड दावहायाव आलादा रायजो सोरजिनाय आरो जोंनि थामोनथानि जोंनि राव हारिमु धोरोम बिनि रैखाथिनि थाखाय जायफ्रा गावखौ बाउसोमलांबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय, बिथांमोनखौ गोसोखांनो जुनै जोङो बोसोरफ्रोमबो बे मुंख्लं जिथु गल्ड काप मार्टियार्स ट्रफिखौ जोङो खुंबोबाय थादों आरो खुंलांबाय थागोन इयुनावबो। जेलासिम जोङो थागोन बा जोंनि बर' रायजो राजा थागोन अब्लासिम बेखौ जोङो जोंनि जायफ्रा बिर जोहोलाव जोहोलावफोर थैदों बेखौ जों गोसोखांलांबाय थागोन। खारन बिथांमोननि नाजानायावनो दिनै जोंनि बे बिटिसि दाजादोंमोन। बिथांमोनहा जिथु दावहा होनानै जोंनि अस्तित्वनि संग्रामाव गावखौ सेक्रिफाइस खालामदों। बेवहाय 8था टीम गासै बाहागो लागोन। 8था टीमफोर जायफ्रा जोंनि मा होनो सुपार डिभिजन, ए डिभिजन, बि डिभिजन, सि डिभिजन बेफोरनि जायफ्रा चेम्पियन बेफोरो बाहागो लागोन। बेयो ओरैनो एक्सुवेलि बियो जोंनि मोनसे ट्रफिनि गेमसो बियो। होमबाबो बियो स्टेटनि रेजिस्टार्ड मोनसे ट्रफि। बे गल्ड काप ट्रफिया स्टेट रेजिस्टार्ड मोनसे गेम बियो। गतिके बेहा नेसनेल गेलेनायनि खोथा फैया, बियो स्टेट गेलेनायनि खोथा गैया बेवहाय गैया। बे मोनसे मा होनो ट्रफिनि मोनसे कम्पिटिसनसो बियो। आङो बुंगोन बाक्सा हिसाबै जोङो स्पर्ट्सआव गोबाङैनो आग बारायनाय। खारन जोङो स्टेट लेभेलाव, नेसनेल लेभेलाव जोंहा बहुद पार्टिसिपेन्टस दं। दिनै स्पर्ट्समेन दङ जोंहा। बाक्सानिफ्राय जोङो नाम खामायनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो जायफ्रा गेलेग्रा बे गेलेग्राफोरा हयथ' मोनसे स्कप मोनदों। जायफ्रा माने डिफेन्स, आर्मि, CRP, पुलिस, अन्यान्य माने माबाफ्राव गोबाङानो जब मोननो हादों। कामान्ड' बेफोरावबो गोबां थांदों। देग्लाय बे बोसोरावनो आंनि मिथिनायाव अन्तत 100-150 जन मानसिया जब मोननो हादों बाक्सानिफ्रायनो। आङो गासै बाक्सानि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, सेंग्रा सिख्ला बयखौबो खावलायदों अन्य बोसोरनि बायदि बे हाबाफारियाव जोंखौ जाहाथे सहयोग खालामो आरो जायफ्रा नायनो हास्थायदों बियो दिनै थारिखआ जोंहा 11 नभेम्बर। गतिके बेवहाय आं बयखौबो हांख्रायदों जाहाथे बे गेलेनायखौ नायनो बयबो जाहाथे फैयो। बेखौ आं गुरैयै बाक्सा जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय गुरै खावलायहरबाय रायजोफोरखौ।